We want bड'ल, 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 long live, long live, long live. We want bड'l, bड'l, bड'ल, jai, bड'ल, jai, bड'ल, jai. We want bड'l, bड'l, bड'l. We want bड'l, bड'l, bड'l. Divide us all. Divide us all. 파리에도 가함한 자등 आरो बड'लेण्ड आलादा हादोर हास्थायनानै सोमावसारनायनि बे मोनसे हाबाफारि होननानै जों बुंनो हायो। दिनै जेसेबां दाब दाब जिल्लानिफ्राय आलादा हादोर बड'लेण्ड हास्थायग्रा बर' फिसाफोर फैदों, बिथांमोनखौ दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबोजों बिगिलि साबायखर हरबाय। आरो जोंनि आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि सुबुं सोमावसारनाया देग्लाय बोसोरनि थांनाय आगष्ट दाननि 8 थारिखनिफ्राय दिल्ली महानगरीयाव थानाय जन्तर मन्तराव मेगा डेमनस्ट्रेशन होनायनि गेजेरजों भारतनि आथिखालनि प्राइम मिनिस्टार, इउनियन हम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट मोननो मेमरेन्डाम होबोखांनायनिफ्रायनो आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि मास मुभमेन्टआ जागायबाय। आरो बे सोमावसारनायखौ जेसेदिनहालागै भारत गभर्नमेन्टआ आलादा रायजोखौ सोरजिनानै होनाय नङा, फ्रेश पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामनाय नङा, बै समसिमहालागै जोंनि सोमावसारनाया इनडेफिनिटलि थांबाय थागोन, सम आरो सिटुएसनखौ नायै नायै। आरो आलादा बड'लेण्ड हादोरखौ मोननांगौआ मोनगोनाबो डेफिनिटखा। उदांस्रि भारत उदांस्रि मोननायनि उनाव गोबांसिन अनजिमानि इन्डियान प्रभिन्सेसफोरखौ हादोरफोरखौ सोरजिनाय जादों। बे हिसाबै आसामनि थागिबि द रियेल सान्स एन्ड डटार्स अफ द सइल अफ आसाम बर' फिसाफ्राबो बे बड'लेण्ड हादोरखौ जेरैखिजाया मोनखागोन। आरो बे हादोरखौ दाफुंनो थाखाय मोनफ्रोमबो बर' आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ, दुलाराय बर' बिदा फंबायफोरखौ आं खावलायो, थैस' थांस'यै बे सोमावसारनायाव बयबो बारसोमनांगौ। आरो जेसेबां आफादफोर दं, बे बर'नि आफादफोरखौ लानानै दा बावैनो अक्ट'बर नङाब्ला नभेम्बर बा डिसेम्बर दाननि गेजेराव मोनसे कमन प्लेटफर्म दानानै बे सोमावसारनायखौ दैदेनलांनो जों जानजि खाफ्रागोन। आरो बेनि थाखायनो भारत गभर्नमेन्टनि खाथियाव जोंनि खुथार खुथार आर'ज गाबनाय एबा आपिला बेनो जे 3थि बड' गोरोबथानि गेजेरजों बर'फोरनो 2003आव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारि वाजपेयी बिथाङा बर'फोरखौ अननानै गावनि पलिटिकेल ब्लेसिं महरै भारत संबिजितनि 6 शेड्युलनि सिङाव जे बिटिएडि आरो बिटिसि एरेन्जमेन्ट होनाय जादोंमोन, बे एरेन्जमेन्टखौ दिनै नै भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होखानाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट आरो बेखौ बेंग्रा सेल्फ रुल एडमिनिस्ट्रेटिभ एपारेटास बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ सिफायफिननायनि गोथौ राजखान्थियारि खैसार सानाया दिनै प्रेक्टिकेलआव महर मोनफैबाय। आरो 16था ट्रेन्सफार साबजेक्टखौ लांफिननाय आरो मोनखानाय 3079 बर' भिलेजेसफोरखौ सोनानै जे बिटिएडि दानाय जाबायमोन, नटिफाइड जाबायमोन, कनस्टिटिउसनेल ट्राइबेल एरिया हिसाबै नटिफाइड जाबायमोन, बेखौ दिनै बाउन्डारि कमिसन दानानै दानख्रेबफिननो नागिरदों। बिसोर मोनसे गिनाय दं आसाम गभर्नमेन्ट बा आसामनि बौद्धिक महला एन्टि बर'फ्रा, जे मोनसे समाव बर'फ्रा बे आथिखालनि बिटिएडि ओनसोलखौ लानानैनो आलादा रायजोखौ बिसोर मोनहैनोबो हागौ। बेखायनो बे बिटिएडिआव थाखानाय बेनि जिअ'पलिटिकेल बाउन्डारिनि कम्पेक्टनेस आरो कन्टिगुइटि बेखौ डेमेज खालामनानै एडभान्स दाननायनि राजखान्थियारि खैसारजों बाउन्डारि कमिसनखौ फोजोबदों। आरो नै दा बावैनो
नैबे दाननि सेप्तेम्बर दाननि 30 अक्ट'खालिनो बाउन्डारि कमिसनार रिपर्ट होगोन जाहैदों। बे बाथ्राखौ दाख्लै आसाम एसेम्ब्लियाव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मिनिस्टार इनचार्ज उर्खाव गौरब ब्रह्म बिथाङा माखासे एमएलएफोरनि सोंलु सोंनायाव बिथाङा फिननाय होदों। दा बिराद दुखुनांथाव बिथाङा जिबायदि प्रटेस्ट खालामनांगौमोन जेबो बाथ्रा बिथाङा बुङाखिसै आरोखि। दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों जे थैले जिल्लाय बिटिडिआव हाबखानाय 3079 गामिखौ दरसेबो दानहोनायाव जों गैया आरो बेखौ होबथानायाव साफ्रोमबो बर' फिसाया बेयाव बाहागो लाफानांगौ। मा इउपिपिएल, मा एबसु, मा बिपिएफ, जेसेबां बर'फोरनि आफाद दं, पलिटिकेल पार्टि, नन पलिटिकेल पार्टि, गभर्नमेन्टआ जुदि दाननो नागिरमारोब्ला बेखौ थैथां होबथानांगोन। मोनखानाय जे बिटिडि आरो बिटिसि बेखौ दाननो होनायनि खुनु कुइसनानो फैया। बिनि थाखायनो जोङो सुप्रिम कर्ट आरो गुवाहाटी हाइ कर्टआव बिटिडि आरो बिटिसिखौ बासायनांगौ होननानै बेनि स्टेटासखौ जेरै दं एरै लाखिफिननांगौ होननानै जों गुवाहाटी हाइ कर्टआव मोनसे पिआइएल केस इतिमध्ये जों होनाय जाबाय आरोखि। जों आसाबादि डेफिनेटलि गुवाहाटी अनारेबल हाइ कर्टआ जोंनि जे प्रेयार, जोंनि जे आर'ज, बे आर'जखौ बिथांमोना गनायगोन आरो जुदि जोंखौ बाव फेजेनोब्ला सुप्रिम कर्टसिम जों चेलेन्ज खालामहैफिनो जों गोनां जागोन आरोखि। दिनैनि दिनाव गुवाहाटी हाइ कर्टआ